आंहा लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव अनला ओंख्रिदो दाउ बेदर संदों आरोना नै मैयानि बयलार बेदर लाबोदों मोनसेल' बारा गैया लोगोफोर थरनै थरथामल' मोदोमनो आन्थाल' होनाय जादों आरोना दोननाय जादों मैयाबो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ ओंख्रि संनायजोंनो लोगोसे स्टार्ट जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बे मोनसेयाव आरो थास' बिबार संदों आरोना आङो लोगोफोर मोनथ'वाखैनो ओमफ्राय बेहाय नै बानलु बाथोन ओमफ्राय हाइजें देनोसै आरोना हाइजेंजों बानलु बाथोनजों देनोसै आं दा रेडि जाबाय नै लोगोफोर आंना ओंखामा ओमफ्राय नै थास' बिबारजों बयलारजों ओमफ्राय अनला ओंख्रिया ओमफ्राय आं थास' बिबारखौ जानाया हामगोन ना अनलाखौ जानाया हामगोन कनफिउस जागासिनो आरोना ओमफ्राय नै मालाय सासेया जागासिनो अन्थाइसो मोनजाग्रोदोनो बेसेरा ओमफ्राय दा बिथाङाबो जाबाय आरो जागासिनो दं नै मोनजानायखाय हा हाग्राफोरखौ ए नोङो दे मा होनदों बिथां नोंथां मा खोन्थायाबो बेलाय नुवाखैथ' आरो नुयैखायनोथ' सोंदों आरो नुबा ओरैनो सोङो नामा अ बेखौ खालामदों आरोना न' लिरनांगौ आंहा ओमफ्राय बाबाय आरोना ओंखाम पेटापु है गैया सना थास' बिबारजों जि आराम जानानै र' हाननांगोन ओमफ्राय न' लिरनांगौ फुजानि लिरनो जागासिनो आरो जोंहा मैया न' सिङावनो जिबौ हाबजानानै ओमफ्राय मानसिफोरा हाबलाबायबायना गैया ओमफ्राय दा दिनै न' लिरनांगौ जाबाय आरो खामानियाना हाबामोनबाथ' लिरनाय जानाय नङामोन ओमफ्राय दा उसुङावनो हाबलाजोबना होबायना जिबौआ मैयानि दिनावसो फैनो मोनबाय ओमफ्राय दा लिरनोसै ओमफ्राय दा नै सान्दुङाबो मोदानजोबनाय आरो गासिबो गरम नांथारो माया अ इयो लाइट जोङोथ' आरो सलारा ओइनो जोंहाना लाइट जोंबाय थायो ओमफ्राय दा लिरनोसै दसे थानानै एसे ओंखाम जाखांनानै मेंगाबाय आरो लिरबाय नै लोगोफोर सान्दुं गोसाबाबो गथारदिया आरोना लिरनांगौ खामानि जिबौआबो न' सिङाव हाबनानै होबाय ओमफ्राय दा लिराबाबो जाया नै जायगाफोराबो एकदमबारे लेथ्रा जाजोबना दं ओमफ्राय दा उसुङा लिरबोजाबाय ओमफ्राय नै आथिङाबो सायो लोगोफोर एकदमबारे जिराय जिरायसो लिरो आंना नै हान्थु खेराय खेरायसो लिरो आरो माने आङो साथि जलायनो होननानै माने बेलासि जाबायमोन नालाय एकदमबारे न' सिङाव हाबनानै माबाखौ लाइटखौ लगायनो होननानै फैबाय एकदमबारे नै आं थानाय खाथियावनो दङमोन आरोना जिबआव हिउट दोनलायनाय खारदोंमोन जि गिनानै बिखायानो दुब दुब मोनलायनानै आङो लाइटखौ लगायनाबाबो होमबाबो खारबाय आरोना ओमफ्राय उसुङावसो हाबनानै थाहैबावबाय लोगोफोर ओमफ्राय आं ओंखामखौ माबायदि जानो हागोन होननानै जि साननानै मानसि लेंना एफा मोजां फिसाजोखौ लायखांना फैनानै न' सिङाव हाबनो नागिरबाय मालाय न'खौनो मारिना दोनदो ओइनै ताला मारिदो मा आयु र' न' लिरना दोनदो आङो ओइनै न' लिरना दोनदो ओमफ्राय हारसिंनो ओंखाम जायोनो हारसिंनो ओंखाम खुरना जायोनो माने गेलेनो आथुर जादो अ गेलेनो थांनो आथुर जाबाय आख' इयो लोगोजों ओंख्रि गैया सना नोंनि जाग्रा ओंख्रि गैया सबाय बिमादोथ' जाखाया नोङो कुकाराबो गोजौआवसो दङ ओमफ्राय दा साबिखौनो हनै मारिना दोनदो मानसियानो बहा थांथो गैया ओमफ्राय मबाइलावबो फन हरनोबो फैसायानो गैया आंनाव मा इसे जारला गैयि मानसि बियो नै ताला मारिना गालांबाय बहा थांगोन मानसियाबा खाथियाव थांगोन ना गोजानाव थांगोन ओमफ्राय दा नेबाय थानोसै न' लिरनांगौ बे फाखा सिंखौ आङो बिदि खालामना गारा थाङा आरो फैथ' र' जि रायनानै इखौ मा खालामगोन आं